फैनानै ओरैनो सार्भिसिन न' खलिसो जासिगोन खोमा मा जागोन जेनेबा दे आं जुमाय लोंदों जाय बिहामजो जाय बेबायदिनो खस्थ' मोनो मिथिगौ मोजां नुदों ओमफ्राय जोंहा फिसाजो नालाय फैदों जादों नोंहा खै बस्ता ओंखारखो आनै गया 31 बस्ता हाय लोगोफोर खुलुमहरलायबाय आंनि मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोना आंनि मोजां मोनोबा नायलांबाय थादो आं नोंसोरनो मा देखायनो हायो देखायलांनोसैलाय दिनै आङो मा इन्ट्रेस्ट खालामनो हायो इन्ट्रेस्ट खालामलांसै नोंथांमोना नायलांबाय थादो ओंखाय लामाखौ थादो राजा थांसै जा नै नाय लोगोफोर नाय दालांखौ नाय जों गामिनि दालांखौ नायनानै ला नै लोगोफोर सराइघाट दालाङा बेफोरखौ सोर नायफिनबावगोन लोगोफोर ओरैनो पन्सायतगिरिया जोंनिया गैया होनबाबो रावबो नायफिना नायदो औ जोबोद मोजां नुदोंहाय भिउखौ लोगोफोर टें थ' साइकेल सालायनो जोबोद मोजां मोनो स्कुटिथ' लानो हाखाया नालाय ओइ ह दुखिया जीवन क्या करेगा साइकेलखौनो सालायाबानो उफाय गैला लोगोफोर देखायनोबोथ' हाखाला बाइक साखोनानै गारि साखोनानैथ' देखायनो हाला लोगोफोर साइकेल बोरायखौनो सालायसाबबाय आरोना आराम मोनदों मोनाखै बिराद मोजां मोनदों ना गय खननो लिंहरदों आरो ओमफ्राय दा बे गय खननो लिंहरनायखौनो एसे नोंसोरनोबो खोन्थानोसै आरोना मेम'रि थालांथोंसै देनां नायथोंसै गथ'फोरा ओमफ्रायनो थांबाय थानोसै ओरैजाय नै फिसाजो सानैया फैफादों मोनजागोन सानदों आंजों गय खननायजों एसेसो मोनजागोन नामा सानदों खोमा ओंखाय फैफालाबायथारबाय नै मोनफैबाय लोगोफोर नायलाय गय फिसा थैनोसै नायदो नै गय खानोखायसो लिंहरदों नायदो मा जाहोयो दै र' नायथारनि आं जों खनगासिनो बिसोर दासो फैनानै ओरैनो सार्भिसिन न' खलिसो जासिगोन खोमा मा जाहोगोन जेनेबा दे बुं नोंसिना लेट जाबाय मा मोनजागोन बयलार बिखाखौ जानांगौबा आं लोगो लोगो गोबाखागोनदां मा मोनदों ओइ नै सोरगो बेनो खननाय जाबाय बिदिखौ खननाय होना ना नै बेबायदिखौसो खननाय होनो बिदिखौसो बेबायदिखौ सेकेन्डबो नाङा आंनो हा मा ओंख्रि जानाय हा जोंहा जायाखै आयौ ओंखाम जानायाबो बिदिसो नायलाय जों फैनाय लोगो लोगो बेसे गय फाथै बावदों सानै मानसिया दैबो बावग्रोबाय नै दै लोंग्रोनोसै देखायनोबो जानो हाला मा जाखो है लोगो नै गय फानबाय सरा दामखौ गानखौलाय नाय लोगोफोर ओंखाम बोथिसे जानायनि थाखाय बेसे खस्थ' खालामनांबाय नै नाय मालाबा खोनासङाव साइडआलाय आजिखालिनि गथ'फोर मबाइलाव गान दामाबानो थायानो हनै बक्सजोंसो नांखालायगौ बायखादो बक्स नांलायलायगौ हनै फिसाला सासे मोनबाय बक्स दामना दोनखालायनांगौ बानो बारा लोगोफोर नायलाय माबा गय गोथाङा बेलेगनो गय गोमोना बेलेगनो आसलजों उसि भावलायनाय दंखायो लबानो गादा थैबाला बन खुबिर जानांगौ होनबा बन खुबिर जायैनो थैबा मा होनो हानोनो दुरुं नै बिदिखौ लांगोन बिगुराथ' लांगोन ना
नोंसोर बेसे बुरजा खननाय गयखौ खोन्थालाय मा मोनजाखो नै मुरि मोनजाबाय सुङा पापर मोनजाबाय ना नोंहालाय नों गय खनदों ना खनाखै राजा हा नायदो आं होनदोंना ओरैबायदि लफिया गोदौलायनाय होननानै गयानोलायनो गलबानो रेजेंआनो जालायसिगोनलायनो गोदौलायनाय गय खानायनि आइडियाखौ रोङाबा नायनानै लाबानो जाबाय मोनसेल' नुदों खैथाबा नैबे माइनावथिं बिदिनो खालामोन आरोना जोंनिथिं स्टाइलनि खायो जों नै ओंखाम जाग्राफोरा आं जुमाय लोंदों जुमाय लोंदों जाखायो मा बेदर होदों बोरो दाउ बेदर लकेल दाउ बेदर मोनजाबाय नै गय खननानै जारौ मोना गथ'फोरा आयौ बेदर जायै मानसिनिनो होलाबायदों जोब्बाय नै लोगोफोरनि खै बस्ता ओंखारखो राजा 31 हाफ बापा गोगोम थाखा मोनसै बिथाङा देग्लाय 3000ल' जानायखायसो 4000 जानायमोनबा मालि जागौमोन देग्लाय गया 3000ल' जादों दे मोसालाय देलाय दे जाथारदों आगाव जाथारदों नै लोगोफोर आंनि लोगोआनो आवगोल सिख्लानि लोगोआनो रब्रा हालाय नै बिदानि बिनानावखौ मायदि बुदाय दालाय आवगोलो जों मा होननानै मान गोसा बुखोना आंखौ मानि थाखाय गोबावजों लोगो मोननायहाय लोगोफोर नाय दा जोंनि बैसोआनो आदा थांगुलायबाय दिनैसो लोगो मोनबाय आयै सयथिबो नायलायनो नैबेखौथ' लोगो मोनबाय थानो मोनसेखौनो दिनैसो नै मालाय जि साफा गावदांदां दाबो मालाय खानायफ्राबो स्लिमथार आंनासो गैया हनै बिमा बुरिखौलाय मानो नाहरब्रा एसे दे हाय जाय बिहामजो जाय बेबायदिनो खस्थ' मोनो मिथिगौ मोजां नुदों ओमफ्राय जोंहा फिसाजो नालाय फैदों जादों नोंहा थै हारसिंनो नायदो नाय नै नायलाय आब'थिनालाय नै जानि आमाया नै हा इदि खालामदो आमाय इदि खालामदो दे इदि खालामदो आमाय दे आंनि लोगोफोरखौ बुंहरलाय दे एसे दे मा नांगौ आंनि लोगोफोरखौलाय दे आंनि मानोबा मबाइलखौ दे आंजों लोगो जानो खोन्था दे बयखौबो देलाय रुकुमिजों लोगो जा बिदि नङा दे स्लिम जानांगौ आरो ना माथो साफायानो खानायनिलाय बा बरिया बिउटिफुल नुथारदों माथो ओरैजाय नै मालाय मावथि ना मावथि सिला सिबबाय नै खै बस्ता ओंखारखो आनै गया 31 बस्ता एक्ट्रिस माबा जाबाय एक्ट्रिस जि जारला थाखाय थादा थांसै थांसै थौ नै जोंना सुपार दुपार दे मालायफोरा स्कुटि साखोयो जोंना साइकेलानोसै सुपार दुपारानोसै